जथुमायाव नुजाफैनो हानाय मोननैबो प्राइमारिनि सिङाव थानाय गुबुन गुबुन गामिनिफ्राय नुजाफैनो हानाय मानगोनां रायजो राजा नोंथांमोन गिबियावनो आङो लाइमोन आफादनि जानानै नोंथांमोन बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ आङो नोंथांमोना जासिग्रोदों आरो साबायखरबाबो हास्थायदों जे नोंथांमोना एसेग्राब माने बोथोर गाज्रिब्लाबो नोंथांमोना बेबायदि दिनै जोंनिफ्राय माबा मोनसे खोनासंनो होननानै बेवहाय थुबुर जानायनि थाखाय आङो नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो साबायखर बावो। बोथोराबो गाज्रि बेनिखायनो आङो सुंद'यैनो आंनि बिबुंथिखौ आङो लाखिगोन। हयथ' गोबां जोंनि मिरुनि दैदेनगिरि जिल्लानि दैदेनगिरि ब्लकनि प्राइमारिनि दैदेनगिरि नोंथांमोना गोबां खेबनि थाखाय हयथ' नोंथांमोनजों फैबाय थानाय बिसायख'थिखौ लानानै हयथ' गोबां बाथ्राफोरखौ सावरायबाय। दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोंनि इउपिपिएलनिफ्राय हयथ' गोबां माखासे बेबायदि फोरमायनांगौ बाथ्राफोरखौ नोंथांमोननो फोरमायखाबाय। मोनथिहोनांगौ बाथ्राफोरखौ नोंथांमोननो मोनथिहोबाय। बिटिआर रेकर्डनि सोमोन्दै हयथ' गोबां खेब नोंथांमोना मोनथिबाय। अब्लाबो मिरुनि जानानै लाइमोन हान्जानि आफादगिरि जानानै आङो लाइमोनफोरखौ थांखिनानै आङो माखासे बाथ्राफोरखौ बुंलांगोन। मानो होनोबा जों लाइमोनफ्रानो बे फैबाय थानाय जे बिटिआर बा बिटिआरनि जों लाइमोनफ्रानो मोनसे समनि जोंनो भबिष्यत जाहैगोन बा बे लाइमोनफ्रानो जोंनि देशनि भबिष्यत जायनि थाखाय आङो लाइमोनफोरखौ लानानै माखासे बाथ्राखौ आङो थांखिनानै बिथांमोनखौ आङो बुंगोन। लोगोसे इन जेनेरेल फैबाय थानाय बिसायख'थिखौ नोजोर बोनानै आङो माखासे बाथ्राफोरखौ आङो फोरमायनो हास्थायदों। दा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन थांनाय 17 बोसोराव जोङो बिपिएफ सरकार बा बिपिएफ हान्जाजों जोङो खुंबोजाबाय बा थांनाय 17 बोसोराव बिपिएफआ बे बिटिसिखौ सालायबोबाय। बे थांनाय 17 बोसोराव बिपिएफआ जोंखौ हारि हिसाबै गेरेमसा हारि लानो थाखाय बबे बबे बिथिङाव जोंखौ बेसेबां जौगाहोखो बा जोङो कक्लाबारि समष्टिनि साफा साफा भटार्स हिसाबै बा भारतनि नागरिक हिसाबै जों जे भट होबोबाय थादों थांनाय 17 बोसोराव जों जे भट होबोबाय बे भट होबोनायनि बिनिमयाव जोङो दिनैसिम मा मोननो हाखो समष्टि हिसाबै जों मा मोननो हाखो साफा साफा भटार्स हिसाबै जोङो मा मोननो हाखो जोङो बेखौ सालिजारि खालामनायनि सम फैबाय। जे सोलोंथाइ बिथिङाव जोङो थांनाय 17 बोसोराव जेरैबायदि जौगानांगौमोन आबादारि बिथिङाव जोङो जेरैबायदि जौगानांगौमोन जोंनि लाइमोनफ्रा जेरैबायदि कर्म संस्थापन साख्रि बाख्रिनि बेबस्था मोननांगौमोन जोंनि आइजोफ्रा जेरैबायदि थांनाय 17 बोसोराव स्वाबलम्बी जाबोनांगौमोन जोंनि जायफ्रानोखि बेबायदि फिसा फिसा फालांगि खालामो बिथांमोना जेरैबायदि जौगानांगौमोन बै मोनफ्रोमबो बिथिङाव जोङो थांनाय 17 बोसोराव जोङो बेसेबां जौगानो हाखो जौगानो हायाखै नैबेखौ बिसार खालामनायनि जोङो बे मोनसे सम फैबाय। प्रत्येक बोसोर जोङो भट फैयो जोङो भट होबाय थायो आरो जोङो बेबादिनो जोंनि राजखान्थि हान्जाफोरखौ जोङो सरकार सालायनो खाबु होबोबाय थादों। किन्तु बे थांनाय 17 बोसोराव भारत सरकारा जोंनो जेरैबायदि सुजुग सुबिदाफोरखौ माखासे राजनीतिक जोंनो माखासे बेबस्थाफोरखौ खालामनानै होदोंमोन जे आसनिफोरखौ खालामनानै होदोंमोन बै आसनिफोरनि जोङो अंशीदार जानो हादोंना हायाखै जोंनि मोननांगौ मोन्थायफोरखौ जोङो मोननो हादोंना हायाखै जोंनि फरायसालिखौ बिथांमोना गोजौ थाखोनि सोलोंथाइ लानो थाखाय जोंनि बे कक्लाबारि समष्टियाव माबा मोनसे बेबायदि मोजां सोलोंथाइनि थाखाय जोङो बेबस्था मोननो हादोंना हायाखै आबादारि जायफोर दङ जोङो आबाद मावनो थाखाय जोंनो जेरैबायदि दैनि बेबस्था नांगौ जाम्फैनि बेबस्था नांगौ इरिगेसननि बेबस्था नांगौ जोङो मोननो हादोंना हायाखै जोङो बेबायदिनो देहा फाहामसालिनि थाखाय जोङो बेबायदि मोनसे मोजां हस्पिटालफोरखौ जोङो मोननो हादोंना हायाखै दा बैफोर गासैखौबो दिनै जोङो सालिजारि खालामनानै नायनायनि सम फैबाय रायजोफोर जे समाव बिएसि जाबाय 1993 सनाव रायजो राजा जोङो बयबो बरायदों आरो जोङो बै बिएसि खौ सालायनो थाखाय जोङो दैदेनगिरि बिथांमोनखौ जोङो खाबु होदों। किन्तु जोङो नुबाय जे बिएसि जों जेबो जाला बिनिखायनो बर'नि संगठनफ्रा बेखौ डिनाउन्स खालामनानै फिन खेबसेबाव जोङो सोमावसारनायनि गेजेरजों 2003 आव जोङो बिटिसि सुक्ति खालामनो हाबाय आरो बे बिटिसि सुक्तिनि गेजेरजों जोङो सानदोंमोन जोंनि बर' हारिनि जे जेंनाफोर दङ बै जेंनाफ्रा सुस्रांजासिगोन बा जोङो जोंनि हारिखौ गेरेमसा हारि दानो थाखाय जोङो जे मोनफ्रोमबो बिथिङाव जौगानांगौ जोङो जौगानो हासिगोन आरो बे खाबुखौ लानो थाखाय जोङो मोनसे सरकारि बा बेबायदि मोनसे काउन्सिलनि गेजेरजों जोङो सुबिदाखौ मोनबायमोन। किन्तु जोङो नुबाय थांनाय 17 बोसोराव बिटिसिआव जे 6000 कोटी टाकानिबो बारा थाखा बा पेकेजआ सफैबाय बै पेकेजफोरखौ लानानै
दिनै जोंनि बे बिटिसि ओनसोलनि जे 40टा समष्टि दङ बे 40टा समष्टिनि सिङाव थानाय रायजो राजाफोरखौ जौगाखांहोनांगौनि थाखाय लाइमोनफोरखौ जौगाखांहोनांगौनि थाखाय बिमा माहारिखौ जौगाखांहोनांगौनि थाखाय आबादारिफोरखौ जौगाखांहोनांगौनि थाखाय बिपिएफ सरकारा खुनु मोनसे बेबायदि मोजां आसनि लानायखौ जोङो नुनो मोनाखै बिनि अनगा जोङो मा नुनो मोनदों खालि थगायनाय थांनाय 17 बोसोराव जोङो थगाय जानायनि अनगा जोङो जेबो मोननो हायाखै खालि थगायनाय सोबख'नाय आरो थगायनाय दिनै भारत सरकारा जों गोरिबफोरनि थाखाय थांनानै थानो थाखाय जोंनि न'खरखौ गोजोन खालामनो थाखाय माबा मोनसे मावनानै जानो थाखाय जब कार्डनि मोनसे बेबस्थाखौ खालामनानै होदोंना होआखै रायजोफोर जे जब कार्डनि गेजेरजों जोङो जोंनि न'खरखौ स्वाबलम्बी खालामनो हागौमोन जे जब कार्डनि गेजेरजों जों जुदि जब कार्डनि एकाउन्टआव हाबनाय थाखा फैसाफोरखौ मोनोमोनब्ला जोङो जोंनि गथ' गथायखौ मोजां स्कुलफ्राव जोङो फोरोंनो हागौमोन मानो होनोबा बोसोरसेयाव जब कार्डनि एकाउन्टआव खमसे खम 12 निफ्राय 18,000 थाखा हाबोना हाबा रायजोफोर किन्तु मोगथाङाव जोङो बेसेबां मोनो 500 थाखा 200 थाखा 300 थाखा नंगौना नङा दा बेबादि बिथांमोना जोंनि मोननांगौ मोनथायखौनो सेयै जोंखौ थगायबोबाय थादों जायफ्रा थानो थाखाय न' गैया आइवाइ न'नि बेबस्था खालामनानै होदोंमोन किन्तु बै आइवाइ न'फोरखौबो सोर मोनो जायफ्रा मेम्बार सोरबा जायफ्रानोखि मा होनो EMGM जों लिंक दङ बिथांमोनाल' बा गावसिनि पार्टिनि मानसिफ्राल' मोनो बेबादि जायफ्रा बोराय बैसो जाबाय बुरै बैसो जाबाय खामानि मावनो हाला 60 बोसोरनि गोजौआव बिथांमोननि थाखाय बोराय पेन्सन बुरै पेन्सननि बेबस्था खालामनानै होदोंमोन बेखौबो जोङो मोना दिनै बिधवा पेन्सन जायफ्रानोखि फिसाय थैजाबाय बिथांमोननि थाखाय रान्दि पेन्सननि बेबस्था दङमोन किन्तु जायफ्रा फिसाय गोनां क'क्राझार टाउनाव थाग्रा माखासे आइजोफ्रासो बिधवा पेन्सन लायो दिनै नोंथांमोना साननो हागौ रायजोफोर आंबो सासे क'क्राझाराव मोनथाम साब डिभिजन दङ क'क्राझार साब डिभिजन गसाइगाव साब डिभिजन आरो पर्बतजरा साब डिभिजन नोंथांमोना साननो हागौ क'क्राझारा बिराद डेभेलप जाबाय क'क्राझाराव मोनसेल' साब डिभिजन डेभेलप जादों आरो मोनसेल' साब डिभिजना जौगाथायनि मोखांखौ नुनो मोनदों बे जाबाय क'क्राझारल' बिनि बादै जे गसाइगाव साब डिभिजन पर्बतजरा साब डिभिजन कुनु मोनसे जौगाथायनि सिन गैया आङो गसाइगाव साब डिभिजननि सिङाव 1,70,000 रायजो राजा दङ बे 1,70,000 रायजो राजानि थाखाय दिनैसिमबो मोजां गंसे हस्पिटाल गैया जेरावनोखि जोङो अन्थाइ थाइसे जायोब्ला बेखौ अपारेशन खालामनो हानायनि मोनसे हस्पिटाल गैया गोग्गो दै लोंनो थाखाय जोङो मोना कुनु मोनसे इरिगेशननि बेबस्था गैया लामा लांदोनि बेबस्था गैया दिनै संकस दैजों खुरखा जानानै गोबां जोंनि बिदा फंबायफ्रा सोरबा लुंसुं सोरबा दादगारि सोरबा सरलपारा हाग्रायाव खारै दिनै न' लुनानै बेबायदि रायजो जागासिनो दङ दिनैसिमबो हाग्रा सिफायनानै सरलपारायाव रायजो जागासिनो दङ बेबादि क'क्राझार जिल्लानि अबस्था गसाइगाव साब डिभिजननि अबस्था अब्ला जोङो बोरै बुंनो हायो जे दिनै जोंनि बर'फ्रा जोंखौ दैदेनगासिनो दङ बा जायनोखि नेताफोर क'क्राझारनि जे नेताफोर बिपिएफनि बिथांमोनखौ जोङो बोरै फैबाय थानाय समाव जोङो बोरै सापर्ट खालामनो नंगौना नङा रायजोफोर बिथांमोना थगायबाय थादों जों रायजो राजाखौ बिथांमोना थगायबोबाय थादों दिनै जोंनि मोननांगौ मोनथायफोरखौ बिथांमोना बेबादि जोंनिफ्राय थगाय लांबाय थादों जोंखौ बेबादिनो सोबख'बाय थादों नासयबाय थादों जायनि थाखाय जोङो बुंदों बेबादि थगायसुला सरकारनिफ्राय जों जुदि उदां जानांगौबा हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बिपिएफ सरकारनिफ्राय जों जुदि उदां जानांगौबा फैबाय थानाय बिसायख'थियाव जोङो बिपिएफखौ उदखाट खालामनानै जोङो इउपिपिएलखौ सरकार दानो थाखाय जोङो खाबु होनांगोन आरो बे खाबुखौ जोङो लानांगोन दिनै नोंथांमोननि समष्टि कक्लाबारि समष्टियाव मानगोनां इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद बर' सारा बिजाथि महरै गसंबाय नंगौना नङा प्रमद बर' सारा दिनै बिजाथि महरै नोंथांमोननि समष्टियाव गसंबाय दिनै 40टा समष्टिनि गेजेराव 39टा जे समष्टि दङ बै समष्टिनि रायजो राजाफ्रा दिनै कक्लाबारि समष्टिनि रायजो राजाखौ नोजोर होगासिनो दङ
जे कक्लाबारि समष्टिनि रायजो राजा बिथांमोना मा खालामगोन बयबो मोनसे नोजोर होदों दिनै बिथांमोना सिन्था खालामदों नोंथांमोनाव आसा खालामदों दिनै नोंथांमोनाव आसा फारिनानै दिनै थादों जे कक्लाबारि समष्टिनि रायजो राजा बिथांमोना प्रमद बर' सारखौ देरहाहरनो हाब्लासो जोङो सासे मोजां बिटिआरनि चिफ मोनगोन जाय सिबानिखि जाय बिटिआरनि चिफानिखि बिटिआर सुक्तियाव थानाय दफाफोरखौ मावफुंगोन जाय सिबानिखि जोंनि गांनाय उखैनाय जोंनि दुखु दाहाखौ बुजिगोन बेबायदि